हिनजावा लोगोफोर नोगोद रागा जोंदों नै नै ओंख्रिया बिराद गोलाव संदों। दा बानलु गोसा संख्रि गोबाल' संनो हागौ रागा जोंनायजों हिसाबै। लोगोफोर, नै लोगोफ्रा कमेन्टआव खिन्थाहरदो, आंनि हिनजावा रागा जोंबा माबायदि नुयो। नै। नै नै। हायाव जिरायना गाबलाय दे। नै। रागा जोंनाया नै लोगोफोर, जोंना मिनिबाय, माने खुसिनि बायदि गोसोआव रागा जोंदों ना माने मिनियाखै। माला मिनिया आं। दे, लोगोफ्रा मा सानो सानदों। लोगोफोर, उग्लिदों। बै जाहैबाय नै मा होनो ना गिदिर लाबोदों लोगोफोरनो, ना बारलि। ओमफ्राय बेनिफ्राय जों दा चिकेन ललिपप जानोसै लोगोफोर। जों दा नै चिकेन ललिपप जानो नागिरबाय लोगोफोर। दा सोर माबायदि अरखायो नायदो। ओमफ्राय नै बिमाया जोंहा दुन्दिया सायगासिनो दं ओंख्रियाव होनो। आयै, जाथावथाव जि गोथावथाव नुखाबाय। जानोबा फैद' खुदिया। Ej, das ist Naviga! मोनजानाय नंला। आंना न'आ खालार फुनो दंबावो, ओमफ्राय न'आ खालार फुबाय। अरखालाय बिमा, दे आं खेबनै माबायदि। अरखादा नै बेसो नोंखिना। दे दे। मोना सोरनिबा खालामबाय। ओइ, बेनो खि नङा। बे मामिनि। गिदिर गिदिरा जोंनिसो। बेबो। गिदिर गिदिर नोंसोर फेन्दाखौ जानो हामा, फिसा फिसासो नोंसिना। दे नै जानोसै जोंहा। आयु, अरखानाय जाथारदों। गोथावना थावा? आयु। लाइन हरदोब्रा ओरैहाय, मा हराबो? आयु, आरो मोननै। लाइटबो हरा। दांथारदों बाब। लुबैबायलै आंहासो नै जानाय ललिपप। जानोबा फै लोगोफोर। नै माबायदि जायो गारि सालायनानै, बिदिनो सम सम जाहोफैयो आं लोगोफोर, खुसि मोननानै खुसि जानाय जाहोफैयो आं एसे एसे। आंल' हारसिङै जानो बायो आं, ओंखायनो मोनब्रै मोनब्रै लाबोखायो लोगोफोर। फाइनालि लोगोफ्रा साबस्क्राइब खालामना होदो गोदानाव फैनायबा। बिदिनो फेमिलि ब्लग नोंथांमोनहा सानफ्रामबो नुबाय थागोन सम सम, आरो बिदिनो फिसा फिसौ बिदिनो माबा मोनसे बायदिसिना हाब जानाया बायदिसिना जाबा नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरोना। माने मोनफा मोननै आंबो निउस ओरैनो हगारलाबायो, बिदिनो रियेल घटनाखौसो होयो आं लोगोफोर। दा आङो घटना गैयाबा ओरैनो हगारलाबाया लोगोफोर। दा नोंथांमोना फाइनालि नायलांबाय थादो। नै सासे अरखानानै नै गोथाव मोननायानो नुवाखैनो, खुगायानो सिगाङाव थुखायो थुखायो फाग्लासो। दे अब्ला नै सासेया दे अब्ला जानोसै लोगोफोर। नायलाय हाया हायानि देनजारसो, हाया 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 अरखानो दांथारदों बाब। थेवब्लाबो गारा आरो बियो फाग्लासो, बेदर जानायाव देनजारखा। मावजिया गाबख्रावजोब्बाय नै होआ। औ नै हायनारिया। एकदम नै जोंहा हायनारि नाम जोंहा। आं सैमा फिसानो एसे होसै दे बाबा। लायनानै गैया लोगोफोरनि। जों दा ओंखामखौ जाबाय। दा नै आंना बाहागा नै बिदिनो जोंहा दहाय हिनजावा नै रागा जोंनानै संदोंमोन, ओंखामा थावदोंना थावाखै रे? गोथाव जागोन ना जायाखै नानिमोन? गोथाव जादों। आंला संख्रि गोबाबसो मोनजासिगोन बादि मोनदोंमोन। नै मालाय जागासिनो नै। आयु गोसो होदों। लाइनबो गैया लोगोफोर, बिदिनो मबाइल सेरनासो जालांगासिनो दं जोङो। नायनाय जासिगोन। अब्ला लोगोफोर, बेखिनियावनो दोननो सानबाय आङो दिनैनि बे होजोबसै आं। भिडिअआ लोगोफोर। अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो आंनि थें खुलुमनायखौ जासिनाय जाबाय लोगोफोर। लायासो। अब्ला एसेनोसै लोगोफोर, जोंनि जानाय मोनसे फेमिलि ब्लगा लोगोफोर। अब्ला दोनबाय।